Mama, मैदेरा इखौ मा बायो बायदै कम्पिउटार बायो ना साइकेल बायो आं मिथिया खिन्थु जोङो मोनबाय सिन नम्बराबो सिनम्बरानोहाय बे सिनखौ हास्रालाखौ खालामदोंमोन आंहा साख्रि गैलाबा ओमफ्राय गाबज्रिला गाबज्रिला आंहा साख्रि गैला नोंहालाय माथो आलदा हारसिं जिरायखो सान्दुं सायदों गोजांदों गोजांदों मानि ज' ज' जादों सानावलाय दिनलाय मानि ज' ज' जादों मिथियाना नों हारसिंसो थानो मोजां मोनो नामासै सान्दुंसो सायदों आंलाय हारसिं थानायखाय हारसिं रागा जोंनानै थानाय बायदि मोनदां रागा जोंलाबायो नामा रागा जायाखै होमबा ओरैजाय आङो दिनैहाय मोनसे दिन्थिलांसैलाय बे सोरहानि न' आरो बेयावहाय मानो ज' ज' जादों बेखौ लासैनो जोबजासिम बे जाहैबाय उपेन्द्र नाथनि टफि गाननाय मोननाव आरो न'आवहाय बे जाहैबाय जा गोजाननि सालथे दाहाय बिनि सोमोन्दै मोजां बुंगोन आं बे जाहैबाय गुमै ओमफ्राय ओरैजायथ' गासिबो जोंनि न'खरनि गोजा जाहैबाय आरो फेमिलि ओइ सासेयाबो माखौबा खावलाय हमलायदों माबा दुखु जादों नामा बिसोरलाय आङो ना दिनैहाय नोंथांमोननो फैलायबाय बेरेफुंजानि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनानै गिबि गिबियावनो आङो बयखौबो नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोननो आङो नैबेखौहाय आरोना भिडिअ'खौ लाना फैदों मानो होनना बुंबा दिनैहाय जोंहानि नैबे बिहावनि न'आव आरोना माने गोदान गोदान आलासिबो फैदों गोजाननि आरो बेयावहाय मानो जोङो ज' जागोन आरो माखासे फैबाय दङ फैथ'वाखै आङो बेखौबो गासैबो दिन्थिगोन ओमफ्राय दायो माने मा जाहैबाय संग्रा खावग्राफोरा बिथांमोननिया एकदम बाख्रि सिङावसो बेबायदि ओंखाम संग्रा आं नुफेराखैमोन दै बाख्रि सिङावसो ओंखाम संनाया बिसोरना जाहैबाय बाख्रिनि ओंखाम सिङावसो आरो ओमफ्राय ओरैजाय ओंखाम संग्रा बानायबाय दं जाथ'वाखै खोमा बे जाबासो माने बेयाव संगोन आरोखि ओरैजाय नै जासिनानै आधा आधि जाबाय ओमफ्राय बेयावहाय संग्राफ्रा बिराद मुखुब ओमफ्राय नोंसोर सेन्देल सोनो मोना मोना सेन्देल सोनो मोना मोना माबा दे ओंखाम उखैनो हाथारला नामा खानायफोरखौ सिनजानांगौब्रा ओरैजाय नै आयौ माथो एसे आयौ बोरै संनोसो माथो उखुन्दै गोजा नै माथो थानाखै उखुन्दैया बोरमा मासे जाबावनोसो आदसा बेबायदि आरोना मोजां ना खबरा मानिबा फुर्तिबा मानिबा खानाबा मागोनि लास्ट मागो ना बेखौ मा खाना होनगोन न'नि खाना ना मा बाहेरनि खाना परियालनि सनमिलन नैबे नानि मोननाव दै आङो दायो मोजां दिन्थिदों नैबे जाहैबाय गोजाननि बे जाहैबाय बिटिसिनिसो जाहैबाय ना बिटिआरनि खानाय खानाखै नैबे लाजिलाय जाहैबाय नैबे जाहैबाय खामरेंगा हाग्रायाबो बे सिरि हाबाय दं माथो मा जादों ना गगा मोनदों आदसा नोंसोर दुरबल मानसिथ' बेयाबा नै जाय फारि फारि मावदों आरोना आङो दायो दिन्थिनोसै बेखौ आरोना आं थानो हायालै उखुन्दै खुजोबबाय हिनजाव मानसिफ्रासो मिथिगोन आरो बोरैजाय थायो बोरैजाय संनोथाय बेयावनो संबाय थायो माथो उखुन्दैयावनो थानो हाया उफाय गैया जायोना हिनजाव मानसिफोरनि खामानि दङाबा मा जाहैबाय रलै उखुन्दै हाबदों बुंनो सानदों आङो नैबेयावहाय जोंहा नैबे बिहावमोननि न'आवहाय माने मा जाहैबाय दिनैहाय मोनसे लास्ट मागोनि मुङैहाय मोनसे जाग्लांनाय एरेन्जमेन्ट खालामदों बे जाहैबाय मागोनि जोबथा बिदायखौ जोङो बे बिहावसो मोननावनो जों होसिगोन आरो दिनैहाय बेयावहाय माने गोजान गोजाननिबो जोंहा बिसालथैफोर फैदों आरो बिसालथै माने जोंहा सासे बिसालथै होनबाथ' ढेर बिसालथै दङ बेयावहाय जाहैबाय जोंहा कल बिमा मासेनि बा बिफा सासेनि ल' जेनेबा बिसालथैफोर आरो नङाबाथ' जेनेबा बिदा फंबायनि बिसालथैफोराथ' बिराद बुरजा जायो नालाय ओंखायनो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै लास्टआवहाय बेयाव जोंना दंफैयो दायो ओरैजाय थाबाय उगुरिनि ओरैजाय थाबाय जों गामिनि ओजों थाबाय माने सनापुरनि ओजों थाबाय सासे एकदम ओरैजाय दा जेनेबा गोदानै हाबनाय बिटिआरआवहाय सनितपुर जिल्लानि मा गामिनि बिसोरखौहाय बेलस्रिनि जायखिया नोंथांमोनहा भिडिअखौल' नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थासै नङा होमबा बिनिफ्रायनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय आरोखि नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन अब्लासो बुजिगोन आरोखि मा जानो थांगासिनो दङ आरो मानो दिनैहाय बिसिनि न'आव जमा जादों आरो
बाव सोर फैबावगोन बेजों लोगोसेनो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै फैलायबाय दायनि मोनसे जायगायाव मानसि थांथ'लासैलाय थांसैसो गिरिस बाय बाय जोङो दायो नैबेयाव मोनसेयाव जायगायाव फैलायबाय र' साबिखौसो लानो बद्रा सोरबा लांगारगोनलै लामायाव दोनजानाय नङा गारिखौहाय लामा सेरनि मामा मैदेरा बेखौ मा बायो बायदै कम्पिउटार बायो ना साइकेल बायो आं मिथिया खिन्थु मोनबाय बुरि माबा भिडिअ लागोन खाखुमाबाय गैया नामा सिन'बारानोहाय बे सिन'खौ हास्रालाबखौ खोनादोंमोन आंहा साख्रि गैलाबा ओमफ्राय गाबजुला आंहा साख्रि गैला मोनाबा बे आजाव जायो जोंनि बेसिनि गथा सिथार आयालाय आंलाय माखौ गानख'नोब्रा बैसागुआवसो मोनबाय नामा बे मोनबाय नामा मोनाखै खनसे साबैयाखौहाय मैदेर गुमग्रा मैदेर बाहिनानै सारि नम्बर बा समान बायदि आं ओमफ्राय बारा हमख'नो हाया हमनो हानाय खोथा नङा आंहा दा गथ'नि सिलार जाया माने सिलार जायाखै मोनसे खोथा बुंनाय जादों आं बेयावनो न'खरनि जानानै सिलार जायाखै माने दे बैलाय सानै दं नालाय साबैलाय दाना मा जाहैबाय ना जोङो दहायो आं दिन्थिदोंमोन ना बेयावहाय जोंना दायो माने जानाय लोंनाय स्टार्ट जाबाय माने ना सोर माने माबायदि जादों आरो सोर मा लादों आं बेखौ एसे दिन्थिनोसै नोंथांमोना माने आङो नैखौ सिगाङावनो बुंखानोसै नोंथांमोना माने नायनानै भिडिअखौ गाज्रि मोना दे आरो सोरबाफ्रा जुदि गाज्रि मोनदोंब्लाबो आंनिफ्राय माने मोनसे खावलायनाय माने गाज्रि मेसेजखौ दाहर आं माने रिप्लाइबो होनाय नङा बा जुदि नोंथांमोनाव जुदि गाज्रि मेसेज जुदि होयोब्ला नोंथांमोना सानना लादो आंखौ गोसोआव माने गाज्रि मोनगोन होननानै दे ओंखायनो आङो दायो दिन्थिनोसै दै नोंथांमोननि सिगाङावहाय बेयावहाय माने आं जायो दिन्थिग्रोनोसै बिनि उनाव आं लास्टआव बुंसै माने बियो माबोरै जाखो आरो जोबजासिमाव आरोबाव मा जाखो आरो दायो माने सोर फैदेरबावखो दहायसो आं एसे दिन्थिदोंमोन नालाय सोरबाल' दंमोन दायो माने गासिबो मोनफैजोब्बाय आरो गासिबो माने जानाय लोंनायाव गासिबो मुखुब जाबाय आरो ना माने जायै माने गेजेर जाबाय आं भिडिअखौ दासो आरोबाव स्टार्ट आरो खालामफिनबाय आरो दे चलो बिदिबा ओरैजाय नै बियो माने मा जाहैबाय आंथ' बेखौ मिथिला बिदि जाखोना लोंदिया आंथ' नुदियाबो नालाय ओमफ्राय नै बेबो जाहैबाय बे लखिमपुरनिफ्राय दासो फैदों खोमा बेखौ मिथिला आं ओमफ्राय ओरैजाय सोरबा मा लादोंथाय आयौ माथो साम'बो सोबलायलायबाय मालाय बिसिनावसो मालाय हा नोंलाय मा बर'ना हारसा नोंलाय बर' साम' जाया माबा साम'लाय बोरमा जाया आयै नै बेखौ मा बुं मिथिबायना नै आयौ बिसोर लोंजोब्बाय दे बिसोर हिन्जावफ्रा गोगोम लोंख्रुबाथार नैबे जाहैबाय माइब्रा बिदै पियर एखेबारे आंसो लोंनाय दै लदा लोंनाय नैबे माथा आरोबाव बियारबावसो टिम बियार ना नै बिसोर जाहैबाय बोरमा मागोनि लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा जोंहा गुबैखौ लाइक शेयार खालामना हो थेंक इउ जों दा जागासिनो बोरमा आच्छा बरिया बे जाहैबाय आंनि बिनानाव माने बिबोनां दे बिबोनां दोनदोंब्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनानाव नैबे जाहैबाय आंनि हिन्जावनि माबा मोनसे आं बेखौ बुंला ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनानाव ओइ सासेयावनो हारसिं मालाय सिरि जाय फाराफारि जादों आरोखि माने जाय फाराफारि या माने लोङाखैसो होनबावलायो माने लोङाखै जालायो माने लोंखाखैबो बारो बेयो लोङाखै गाखौ लोंजानो गिनायखौ माने खिन्थिजानो गिनाय लोङाखै होनदों आरो बेबायदि खोथा ओरैजाय सालदे जानानै माथो हाथाय साथाय एरबाय गोगोम जाबाय बायदि मोनदों आंखौबो हाथाय एरलायबाय माने आंगायबाय खोमा होननानै दिन्थिबाय नङा होमबा फ्राबो सोरबा गेलेदों गथ'फ्रा बैबो जाहैबाय जोंहा दादि हाय बा गिलिसा
ओरैजाय आरोना ओमफ्राय दायो आं ओरैजाय थांसै नङा होमबा माजा माखासे आलासिफ्रा जादों लोंदों ओरैजाय एसे दिन्थिबावसै नै वाव जौनि फुख्रि बेदरनि आलि ना मा होनोमोनलाय बिदिखौहाय भिडिअ कल खालामनाङा ना आं खालामालै बे जाहैबाय नै जौनि फुख्रि बेदरनि आलि माने जोंनाव बर'फोरनावहाय मागो बैसागु जायोब्ला मिथिखायो नङा होमबा जानाय लोंनाय जोंनाव प्रबल जायो होननानै माने मा जाहैबाय नोंनि गोसो बायदि आरो सोरबाया लोंगोन गोजा गोथां बियार ना मा माया आं बेखौ बुंनो थांला सोरबाया लोंगोन नै माबानिखौहाय स्पेसियेल गोरान नैबे जाहैबाय जा आदै बेबो जाहैबाय साल्टे आदै खबरा मोजां ना मागोनि लासोदों दे बरिया होना हो ओमफ्राय ओरैजाय आरो ओरैजाय दंबाय एसे मा होनोमोनलाय गुमैया दानि सेरेपसो लोंदों खबरा मोजां ना गुमैना ओमफ्राय ना खबरा मोजां ना थिगानो बेसे बुरजा मोजां नोंनिबा मोजां मोनदों आदसा बेदर खोथा आरोना आं ओरैजाय सिङाव थांनि र' सिङावबो माखासे दं नालाय बेयावसोफ्रा खिन्थु जानाय लोंनायाव आं एसे दिन्थिनो उसुबिदा मोनो थेवब्लाबो एसे थांनि र' ओरैजाय नै एसे जाहैबाय नै दासिमबो रेडि माने जानाय लोंनाया जाबाय आरो बे जाहैबाय जा बिहावसाथ' जुनायनि जाहैबाय एसे सानैया बे जाहैबाय जुनायनिफ्राय ओमफ्राय बे सासेयाबो आङो बेखौ सोमोन्दोआव मा जागोनमोनथाय बिबो बिनांसै नङा नोंखौ होमबा बिहावखौ जागोन आंबो नोंखौ नङा होमबा बिहावानो जाहैगोन बे जाहैबाय बिहाव जेनेबा बिहावनि बिबोनां नालाय बिहावानो जाहैबाय नङा होमबा बे जाहैबाय उन्दै बिहाव उन्दै ओमफ्राय ओरैजाय जोंना मेन एक्टरा बेमोन आरो जेनेबा जों बिनि मेन एक्टर आरो ना बे जाहैबाय माने मेन एक्टरनि ज'आवनो ओमफ्राय नैबे जाहैबाय लास्ट एक्टर नामा ओमफ्राय नैबेसोमोन माने बे लास्ट सेकेन्ड एक्टर ओमफ्राय नैबे जाहैबाय सेकेन्ड एक्टर ओमफ्राय बे सेकेन्ड ओमफ्राय नैबे जाहैबाय टकिअ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आं बिनि सायाव माने माखासे खोथा बुंनांगौ बिराद दङ दाहाय आं बुंगोन र' ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय जाबाय बेबो जाहैबाय बिहावसोनि बेबो जाहैबाय बिहावसो ओमफ्राय ओरैजाय दा जानाय लोंनाया माखासे माने आं दहाय लाजोबासै थेवब्लाबो एसे सा ससेयावबाबो फैनानै एसे भिडिअखौ दिन्थिबाय मानो होनना बुङोब्ला ना जोंनि बर'नि माखासे कालसाराव मागो दमासि होनना बुङोब्लाथ' माने मा जाहैबाय जानाय लोंनायाव माने बिराद माने मा जाहैबाय मागो दमासि होनना बुङोब्ला जोंना मा जाहैबाय बे जौनि फुख्रि बेदरनि आलि होनाय बेफोरबायदि मोनसे खोथा थायो आरोना बेयाव सासे आंखौ एसे रागाजोंनो भिडिअ बानायनायनि थेवब्लाबो आं भिडिअ बानायबाय बे बेलायाव आरोना मा जाहैबाय दै आं मोनसे खोथाखौ आङो नैबेयाव माने नोंथांमोननो लास्ट माने दिन्थिनोसै बा बुंनोसै आरोना दिनैहाय जोंहा नैबे बिहावसोनि न'आवहाय आङो बा जों गासिबो आरोना फिसाफोरजों लोगोसे बिजामादै बा गासिबो बिथांमोननि जा बिहावसोनि माखासे बाहागिफोरनि फिसालाफोर फिसाजोफोर गासिबोनि माने रिटियार जाबाय जा बिहावसो माने फरेस्टआव मावोमोन नालाय फरेस्ट खिन्थु लास्ट माने बैसोआबो जाया नङाला जाबाय नालाय मानसियाथ' जेब्ला सम जायो अब्ला माने रिटियार जायोथ' बे बेलायावहाय दिनै रिटियारनि माबाखौ लानानै दिनै जाग्लांनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियावनो आङो दिनैहाय माने ससेब्लाबो नोंथांमोननि भिडिअखौ बानायबायना खिन्थु दिन्थिनाङामोन माखासे जानाय लोंनायखौहाय दिन्थिनाङामोन थेवब्लाबो एसे दिन्थिबाय नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा गाज्रि मोनब्लाबो आङो माने निमाहा बिनाय थाबाय माखासे माने दिन्थिथावैफोरखौ दिन्थिबाय आङो माने नैबेखौहाय मानि थाखाय भिडिअ बानायदों होनना बुङोब्ला माने मेम'रि जाहाथे जोङो इयुन समावहाय बा मोनसे समावहाय जों जुदि नायनो गोसोब्ला जों बेखौनो जेनेबा भिडिअखौ नायनो हाबाय थाथों बा मेम'रि स्टाइलाव जोङो खौ आं बानायनानै दोननाय जाबाय आरो दै ओंखायनो आङो भिडिअखौ ससेयैब्लाबो बे भिडिअखौ बानायबाय ओंखायनो बयखौबो आं खावलायबाय जाहाथे नैबे दिनैनि भिडिअखौहाय आरोबाव खेबसेबाव मागो दमासिनि बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनायजों लोगोसेनो नैबे बिथांमोननि न'आवनो माखासे माने जोङो जाग्लांनाय लादोंमोन बिनिनो गोजाननिफ्राय जोंहा फैदों सासे बेलसिनिफ्राय सासेयाथ' जोङो ओरैजाय नैबे सासेयाबो थाबाय साल्टे बे साल्टेनि बै जाहैबाय माने मा जाहैबाय बिदा फंबाय बिसोरो माने आंनिनो एखे क्लासमेटमोन नालाय जों ज' माखासे जालायबाय आरो जों सम लानानै सम बेफोरबायदिनो जाला लोंला खालामबाय थायो थेवब्लाबो दिनैनि नैबे बेलायावहाय आं बेखौनो बुंबाय सोबनिबो बेलायावहाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनानै नैबे दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोबाव खालामला बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनो मोजां मोनो गाज्रि मोनो आं मिथिला जुदि मोजां मोनोब्ला हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय ओंखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे अके बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन